नैबे गेलेग्रा फोथाराव 3 बोसोर गोग्गाथाव जिनिखि सेलेब्रेशन प्रग्राम बे प्रग्रामखौ नैबेहाय खुंनाय जादों बिटिआर सरकारनि दारै थांनाय 3 बोसोरनि सिगां जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे गाज्रि मोनसे थासारि दंमोन। बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव प्रमद बर' सारनि दैदेननायनि उनाव बिटिआर ओनसोलाव गोजोन खौसेथि मोनसे परिबेस फैनो हाबाय। बे परिबेसा हयथ' जोंनि गेजेराव थाबाय थागोन मिजिंथिनो हायो। खारन आसामाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंहा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दिनैहाय गोजोननि थासारि मोनसे परिबेस फैबाय। बे परिबेसा जोंनि गेजेराव निस्सय मोजां मोनसे गोजोननाय लाबोगोन बा जोंनि ओनसोलाव जौगानाय लाबोगोन बा जोंनि ओनसोलाव गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जोंनि गेजेराव खौसेथि लाबोगोन उन्नति लाबोगोन बेखौ आसा खालामनो हायो। आरो बे परिबेसखौ लानानैनो दिनैहाय रायजो राजा बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों। दा बेखायनो दिनैनि नैबे प्रग्रामाव लोब लोब रायजो राजा बिथांमोना बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफोरा नुजाथिफैदों। खारन बावैसो दसे उनावनो बाव जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सार फैगोन आरो गोजोन खौसेथिनि निस्सय बिथाङा गोबांथार बा उन्नतिनि खोथा बिथाङा हयथ' बाथ्रा बुंलांगोन। बेखिनि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैना थानायफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गावनि देहानि सानाय सुनायखौ लानानै दुखुआव थानो गोनां गैला। जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौनि गोनांथि गैया। नंगौ, चिरां जिल्लानि बेंटल गेट चापागुरियाव थानाय एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे सेन्टाराव सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि रोखोमनि बेरामखौ फाहामथाय होनाय जायो। बे एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव बेरामिया थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा दङ। नोंथाङा एसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे जानबुं नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।